गामिनि दैदेनगिरिफ्रा। जोङो बे जायगाखौ दासिमबो माबा मोरिंवा खालामगासिनो दंमोन 2008निफ्राय फैयै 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 बे समाव एसे साफासिनमोन, खिन्थु गेजेर खलमनिफ्राय फ्राय मानसिफ्रा जायै लोङै लेथ्रा खालामो आरो दा बोथोरखौ नायनानै बिफांनि खुब दरखार जादों। ओंखायनो थांनाय बोसोरनिफ्राय इनभाइरनमेन्ट डेनिफ्राय आं बे बिफांखौ गायजेनदों। बे गायजेननानै दा बेखौ माने जोथोन लायाबा बिफाङा थांनानै थाया। बे खेथ्रआव आङो फ्राय मानसिफोरखौ खावलाय खावलाय बयबो आंजों लोब्बा लाफैदों। बाखि फरेस्टनिफ्राय हरदों, हरा नङा, आंनि सासे लोगो नरेस्वर बसुमतारी आरो गेन्द्राबिलि गामिनिफ्राय औवा हरदों, हेल्प मोनदों आङो। आं गायनायाव हारसिं गायदों, थेवबाबो सासे गेन्द्राबिलिनि सासे गथ' सनजय होननाय बे आंखौ मदद होदों। दा उद्देश्यआ बेनो, बे जायगाया बे लामाया जोंनि मोनसेल' फ्रि जन, बेरायनो जों बाव गोग्गो बार मोनो फुं बेलासि। ओंखायनो बे जायगाखौ जोङो नागारनो हाया आरो बेखौ जोङो मर्निं वाक खालामना दासिम 15-16 बोसोर जाबाय। ओंखायनो बे जायगाखौ जोङो सोमखोर खालामनायनि मोनसे मिजिं लादों आरो बे जायगाखौ जाहाथे बयबो फैनानै बाव मर्निं वाक खालामफैनो हायो, फ्रि माने बार मोनसे आबुं बार लाफैनो हायो आरो। गोदो जोङो गोदोखौ होनबाय आङो 2008-9बाबो बाव मर्निं वाक खमसे खम 80-90 जनसो मानसि बाव थांलाय फैलाय खालामोमोन फुंनि बेलायाव आरो। दा बिसोर मानसिफ्रा सोरबा 70 बोसोर 80 बोसोर जाबाय, दाबोसिमबो माखासे थांनानै दङ, बाखि माखासे एक्सपायार जाबाय नो डाउट। खिन्थु दासिमबो बे मर्निं वाक खालामनानैनो देहाखौ गोरा लाखिनानै दासिमबो बिसोरो 80-90 बोसोरसिम थांगासिनो दं। दा जोङो जाहाथे बेबायदिनो गोग्गो बार बा मर्निं वाक खालामनायनि गेजेरजों जोंनि देहाखौ जों गोग्गो लाखिनो हायो, बेनो आरो। बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया? बे लामाया हाब्रुबारिनिफ्राय नांनानै बर' गेन्द्रा सिम बै मेन रड सालखसा बे रडखौ कानेक्सन जायो आरो बे। जिहेथु नोंथाङा गाव हारसिंनो बिफां गायदों, दासिमाव फांबेसेसो बिफां गायखो आरो बबे बबे जायगायाव? बिफाङा दासिम बांद्रायबो नङा, 100-150नि गेजेर। बेयो हाब्रुबारिनिफ्राय गेन्द्राबिलिसिम आरो आंनि मैदेरगर गामियावबो आङो जायगा गैयैखाय बारा गायनो हायाखै, 10-15था गायदों, थांनानै दंजोबो आरो बाखि फांथामसो थैदों। जोङो गोबां बिफां लाइफां गायनाय नुयो, नाथाय जोथोन लाया। औ जोथोन लाया, औ औ। जाहोनाव बिफां लाइफांफ्रा थैलाङो, नाथाय नोंथांनि गायनाय बिफां लाइफांखौ जों थांनानै दं, गोथाङै नुदों। औ नोंथाङा माबायदि जोथोन लाया? जोथोन लानाया आङो सब समाय फुङावथ' थाबायखायो, 6 किल'मिटार थाबायनानै मर्निं वाक खालामखांनानै आरो आं नायफिनबावो, आरो बेलासियावबो आं थाबायफैयो। बिदिनो आं सब समाय बेखौ माने खुब मानसिफ्रा बिफांनि भेलु बा बिनि साया देरनायनि गेजेरजों बिफांनिफ्राय जों मा मोनो बे बुस्थुखौ माखासे मानसिफ्रा मिथिजोबा। गथिखे बेखौ फोथांनायाव ओरैबायदि माने मोगा मोगिबो जानांनाय जादों, एखमबा मोसौनि एखमबा मानसिनि, सोरबा गोसोफ्रा माने मा बुंबावनो बिफांखौ बिफांखौनो गावनि सुथ्रुसो साननानै लाग्रा बिदिबो मानसि दं। बा माबा मोनसे मोनदों नामा बियो, सोरनिबा फैसा ओंखायनो बिदिनो मावदों बिदिबो सानलायलाङो नामा, खोनानायबो मोनदों। दा बिदि खुनु नङा, थारमाने बिफांखौ जायखि गाया जोथोनखौ जाय फारि फारि लानो हायो आरो बेनो। आंनि नामा राजु कुमार मुसारि, गामिया मैदेर खर'। आङो साख्रि मावो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआव एकाउन्टेन्ट हिसाबै। दा जोंनाव नैबे रिटायार्ड पार्सन आदै बे माखासे खोथाखौ बुंसिगोन। बेयाव माखासे खुब दाखोर आरो जाला लोंला खालामनायनि सोमोन्दै आदैनाव एसे सोंनो हासिगोन। हाब्रुबारि गामिनि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ लेंहरनायनि गेजेरजों आङो दिनैहाय नैबे खामानि मावनायाव जोङो हेफाजाब होफैफादों। जे जोङो नुबोदों दैज्लां समावनो हयथ' गायबोदों बिफां माखासे, बेखौ जोंनि बियादै राजु कुमार मुसाहारि बिथाङानो गायदों। दा बिथांनो लोगो लोब्बा नांगौ होननायलाय माने जोंबो बे लामाजोंनो सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामनायखाय जोंबो एसे बिथांजों लोब्बा लाफानानै बिफां लाइफांनि जोथोनखौ जोंबो खालामनि होननानै आङो माखासे बिथांमोनखौबो खावलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनैहाय नुजाफैदों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों, साबायखर जासिदों। दा बेबादिनो जोङो जोंनि नैबे हाब्रुबारि टु गेन्द्राबिल लामा जे लामा दोंसे दङ, बेवहाय सारिउफाले माने मोननैबो सोनाब सानजा बेबादि सेर सेराव जोङो बिफां लायनानै मोनसे थांखि लादों। आरो बे थांखिनि गेजेरजों जिहेथुके मानसिफ्रा गोजोन बारहावा मोनो एबा जिरायनायनि थाखाय गोजोन मोनो, दान्दिसे समनि थाखायब्लाबो बेखौ मिजिंथिनानै जोङो बे खामानिखौ आखायाव लानाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि बे लामायाव थानाय जें जाबोर हाग्रा बिफां लाइफां गाज्रि रज'नायफोरखौ बेन्दों बेनलाफोरखौ जोङो दिनैहाय खामला होनानैब्लाबो माखासे एवस्रांहोदों आरो गावनो गाव परिस्रम खालामनानै जोङो मावदों, आखायाव लादों। आरो दा देरखानाय माखासे बिफांफोर दं, बेफोरखौ जोङो सुनै फुननायनि बेबस्था लादों। दा दिनैनि हाबाफारिया जोंना जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। दा बेखायनो जाहाथे साफ्रोमबो गोजान गोजाननिफ्राय जोंनि बे जायगायाव बेरायफैनाय बा मर्निं वाक इभिनिं वाक जायफोर बिथांमोना खालामफैगोन गोजोनै सान्थियै जाहाथे खालामनानै थाङो, जाहाथे बयबो जोंनि बे लामायाव नुनाय दाखोर दालाफोर नुयोब्ला बिफां लाइफांखौ सोरबा अनिस्थ' खालामनायखौ नुयोब्ला जाहाथे फंसे फंनै एसे सोंखारिलाङो बुंलाङो, बेबायदिखौ आङो मिजिंथिदों। आरो आं बेखौबो आसा खालामदों जाहाथे मावग्रानि सायाव बिथांमोनहा थुलुंगा खांहोनाय मोनसे बाथ्रा फोरमायहरो, बेखिनिखौनो आङो बुंदों। दा बेबादिनो जोंनि खामानिया दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थागोन। जोङो फैगौ बैसाग दाननिफ्रायबो आरो बेवहाय जोङो गोदान गोदान बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिखौ जोङो थांखि लागासिनो दंखायो। दा आङो सानदों माने ओरैनोब्लाबो जोङो थाखा फैसा सोरबाया सोरखारनि मोन्दों आरिदों साननो हागौ, नाथाय बियो एखेबारे मिसा खोथा। जोंहा बेवहाय माखासे जायफोर गोसो गुदुं मानसि बेफोरनिफ्राय जोङो गरसे गरनै थाखा खांलायनानै खामला होदों आरो जों निजे बेफोरबायदिखौ मावदों। आंबो सासे रिटायार्ड पार्सन, आंबो सासे फोरोंगिरिमोन। जोंबो माने गावबा गावनि जायगाफोरखौ साफा लाखिनाया जोंनि बयनिबो दायथ' होननानै जोङो साननानै दिनै जोङो बे खामानिखौ मावनो आखायाव लादों आरो मा। दा आङो बेखौनो जोबथारनायाव बुंबावो जे जोङो जिहेथुके बे खामानिखौ मावलांगोन, जोङो माने दा ग्रिन सोमखोर मोनसे माने नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो बेखौ मावलांनो आखायाव लागोन आरो लालांबाय थागोन। बेखिनिखौनो आङो बुंनानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आर'ज गाबहरनानै बेखिनिखौनो आङो दिनै बुंबाय।